Hello lwgwpwr. Mana? Hindiनिसो बानायनांसिगोन ब्लगखौनो. माथो भिउआनो फैथारा. भिउर्सआनो फैथारा माथो. हिन्दिनिसो बानायनांसिगोन. हिन्दी ब्लगारसो जानांसिगोन नामा? होनबासो नायसिगोन ना मानसिफ्रा हिन्दी रायलायबा. हिन्दीयाथ' रोंखाया आं बारा. एसे जा रोङो बेजोंनो बानायनांसिगोन. हेलो गाइस, आप लोग क्या कर रहे हैं? और आप लोग कैसे हो? नए हैं तो सब्सक्राइब करके जाना, बेल आइकन को दबा के जाना और हमारे वीडियो को एंड तक देखना. तो चलिए शुरू करते हैं. चलो. Nào giờ lên này xíu bên nằm lớn mới được lớn. Đi đâu vậy? Cô đánh cho là cả. Hello lwgwpwr. Bedu godannya आरोना. Oke, kampleng नांगौ आंनो. आयरन गोदान. रुनानै लाबाय आरोना आङो. आयु. इसार. बिदि खालामनांगौ. बांद्राय रुबाय नामाब्रा आंलाय. लोगोफोर आं बिदि बेदर गोदाफेराखैलै. दानिसो बिदाया होनानै दोनलांबाय आरोना लाबोनानै दखाननिफ्राय. ओमफ्राय दा बेखौ आं गोदानोसै आरोना. बारथायावसो फैयो नालाय ओंखायनो होफैग्रोबाय. दा लेट जागोन नालाय. हेलौ लोगोफोर. मा होनो नोंथांमोनहा आंनि भिडिअखौहाय मोजां मोनोब्ला नायलांदो आरोना. आंनि दिनैनि बे गोदान भिडिअ फिन खेबसे बरायलायबाय नोंथांमोनखौ. aku hornan लाग्रोनोसै. फिल्टार लादों आरोना आं ओमफ्राय. सियाबो गोबौथार. आङो एसे बांद्राय गोबाव माबाबाय रुबाय. लाखासै. ओंखाम संगासिनो. एसे गोजानाव लादोंमोन. साया खाबाय. मिथिङा. खालायनानै. बेजों होनानै लानोसै. Ê! Hả? Video khám đó hả? Ghi à? Làm đặt gửi đặt đó hả? Nên đặt không? Video khám đó kìa. Nhìn nè. Hả? Nhìn nè. Anh làm gì? Nhìn đúng sợ. Tại người xin thảo phiêu gần. Tại người xin thảo phiêu sớm mà bao giờ. Lollipop. Mà chips. Chips. Chips sao? Momo sih sama. Momo. Thầy dạ. Là cái nào cái Thầy dạ. Dia mày kok. Thầy cứ gần này. Quay. Momo kok. Quay. Không đâu. Quay này. Anh làm nhiều người khá đi. Đây là thằng. Ăn nè. Má đâu. Khá người đi khu là đi khu vào trong kia kìa. Làm đây thằng. Khu vào trong kia kìa. Cô sudah tahan gitu kan. Đi khu vào sữa này. Mau kan? Rồi. Khu vào trong này kìa. Khu vào trong này. Gitu dulu. Anh khu vào này kìa. Nàng làm lắm này. Nàng rồi. Mà làm. Ý.
भिडिअ बानायदोंबाबो मिन्थिया नामा? मबाइल माथो जाबाय दायो नांलाबो होनबाय नालाय नांलाबो खामफ्लायसो होनदों आंलाय खामफ्लायसो होनदों ना थाबायनानै एफा खस्थ' Coba Sunsin lang. Sunasay. Chắc nó là đang rồi đang lang xuống nó làm chẳng là vậy đấy. Xong này sang đen vậy. Hello guys, con bé rồi nè. Phải đây sai ra đen rồi xin chào chứ. Bây giờ cứ đàn này khai lên cho bên này cái này mình không làm cái này nè. Đây sai ra bên ayo. Cái gì xia nó đã sao cái chuyện. Sarzan bay yang ban ban putih ya kayak roh betul nih sih gue udah bilang nggak jangan lagi deh jangan lagi di bawah xong khi đây gue tahu nih xong sih gue lah kan siang saya gayau nah lagi nangkam xong dia berrekar देखो ना ज़रूर से तो सिर्फ लाखा बाय उम्फाय बांदुआ या चेस लाखा नोखा चौ उम्फाय नेमक दायो थाव ना से थाव लाय थाव गैगौ से नामा जाबाय दायो हरनोसै नङाबा बांद्राय खामगोन अर बांद्रायबायना संख्रि एसे होना लाखानोसै जाबाय बेयो बांद्राय बावबायसोदां संख्रि हरनोसै ओमफ्राय हालदै हरनोसै mana बानलु देनोसै दायो हाइजें ओमफ्राय बानलु मस्ला गैया आरोना जायो मस्ला गैयाबाबो सामब्राम गुफुर देनोसै एसे एरनानै लानि एकदम बानलु गोसा जानांगौ होफबजोबखाबाय खंगल गारलै आं हाखुदाखु जादों माने टाइम बारबायना आरो ओंखाम जानानै होमबाबो रावबो गैखाया ओंखाम जानोबो आइयाथ' जानानै थांखाबाय आब'मोनाबो जेनथ'खा देगासिनो दहायसो माने मा होनो माबा जादोंमोन आरोना जोङो खामब्रेंगा खोरदै जादोंमोन बेलेगथिं खोरदै होनो जोंथिं खामब्रेंगा होनो आरोना ओंख्रि संखांखाबाय आङो बे भाजा ओंख्रिया माबा लाफा
खारै संखांखाबाय आरोना आङो बानलुआ नोगोद गोदैखायोना उदैया लुलांसिगोन दे अयथासार बुरजा देबाय नै बुरजा देखाबाय आयौ सामस लायनो हरनोसै दै ओंखारदों हालदैया नांगौदां हालदै सोबावनो गावनि दै रानाखै र' बेनोसैलाय गावनि दै रानाखै आरोना दै रानबाथाय दै एसे हरसै दै हरबाय आरोना आङो गोदौनो दोनथ'नोसै mana jigang baनायनो हासिगोन मोजांथार जिगाब बानायनाय गोलाव गोलाव मोननाय बानायनाय तुझ्या खायने वा बेजा जाबाय मायाव लागायनो दुन्दिया खानसै दुन्दिया ओहो मोदोमफ्रु होजोबनोसै दुन्दियाजों दुन्दिया बारा गैया दुन्दियानो नै गेजेर गेजेर एसे एसे फोफालाबायनायमोन बेखौनो जागासिनो
Hey, nagilu. Mahal gila ini jalan lwgwpwr. Dukhun आङो. दा बिदिबाय. दा? ना फैदोंमोन. नों लाखिगौमोन. ना जासि फैदों. हारसा फैदोंमोन हारसा. ना जासि फैदों. वीडियो बना रहा है। आओ इधर आओ भाई खुजली हो रहा है। mana manke सान्दुं जेरै थानानै गरमाखै खुइदो बे गुसु माबासो गुसु गुदुङा गस्ला गोदानखौ मोनगोनबाय मालाय मैया लाबोनाय जायो aduh rana bagus udah ada आंनो हामबावगोनसो मामियाबो हामखायो नोंलाय गासिबो बेखिनियावनो जोबनाय जासिगोन है दानो आं फोजोबाना बेखिनियावनो जोबनाय जासिगोन इसोर गरम मोनथारबाय आंखौ नायनानै बिनि आंनाव हरा जोङासै जों बेलेग भिडिअ देखायसै मा देखायनो थिंख्लियालाय थां देखायनो थिंख्लि थिंख्लिखौलाय थां खैखौ गेजेर जाखो नायनालै makanya habis tekan dosta इसोर habis tekan dosta ya bujuk setengah kang tak terus setengah kang break kita dah keberapa mau kita mati tahu mana dosta betul lah dia kan kita nak ready dengan mana पानी ज़्यादा दे दिया है क्या हेलो लोगोफोर mana हिन्दीनिसो बानायनांसिगोन ब्लगखौनो माथो भिउआनो फैथारा भिउसआनो फैथारा माथो हिन्दीनिसो बानायनांसिगोन हिन्दी ब्लगारसो जानांसिगोन नामा होनबासो नायसिगोन ना मानसिफ्रा हिन्दी रायलायबा हिन्दीयाथ' रोंखाया आं बारा एसे जारोङो बेजोंनो बानायनांसिगोन हेलो गाइस आप लोग क्या कर रहे हैं और आप लोग कैसे हो नए हैं तो सब्सक्राइब करके जाना बेल आइकन को दबा के जाना और हमारे वीडियो को एंड तक देखना तो चलिए शुरू करते हैं चलो nào giờ lên này chứ bên này lớn mới được lớn đi đâu vậy cô đánh cho là cả chuyện Iran gì bắn này ba lên năng hiểu được kéo như vậy nih yang sih lapan nampak nih dia betul dong ini betul ang sih jangan dia tidak kusalah sih Udah.
Hmm.